मथर गई बै समावहाय शिलंआव थांनानै बर' हारिनि बा ट्राइबेल माहारिनि जौगानायनि थाखाय जे मेमोरेन्डाम गोसोखां बिलाइ गथायनो हादों बेखौ सानखांनाया गोरलै बाथ्रा नङा। दिनैबो जोंनि मानसिया अबा दिल्लीयाव थांनानै फ्लाइटजों थांनानै साहसखौनो खालामो। दा बेफोरबायदिखौ ओंखायनो कम्पेरिजनाव थाबनो जोङो नेहात होननानै साननाङा जे सासे जारिमिनारि मानसिनि शक्तिया गोबां थायो। बिथांनि गोथौ सानस्रिखौ जोङो एसे बुरखांनानै बारायनायनि गोनांथि दं। दा बेनिखायनो आं सानो जे जोङो जे 1915 मायथाइसो इसेबां नेहातमोन मानो दिनैबो जोङो बर'नि माखासे गामिफोराव थाङोबा नुयो दाबो जोङो मुगै जानायावनो थायो। जोंनो मालाबा गावनो अबेबा गामिखौ टाउनाव थाग्राफ्राथ' मुगैयो। जोंनिथिं थांग्रा मानसि जोंबो उन्दैयाव गामियाव थायोमोन, जाम्फैयाव गेलेयोमोन, दोल हाब्रुजों गेल फैनाय जाम्फैनि दैयाव दुगैयोब्ला दिनै मानसिफ्रा मुगैयो। बे सब सिम्पलसो, खिन्थु दिनैबो आरो जोंनि गामिनि गेजेरजों मोनसे दै फैयो। बयबो नुबाय बाहिनि गावनि गामिखौबो, बिथिं थाङोब्ला इथिं मानसिफ्रा दुगैयोबो। बेखौ नुनानै मानसिफ्रा आं दाख्लैसो खोनादों माने गुवाहाटीनि बै मास्क'आ बयबो थांबाय खोमा, बेयाव थांबा बै ब्रह्मपुत्रजों एसे कानेक्टिं मोनसे ड्रेन जायो, माने दै बोहैयो। ओरैबायदि बेयाव थांबा मोनामग्लुंखायो। जों गोदान मानसियाथ' थाबनो हमखांखायो। जोंथ' मोजां थासारियाव थायो, मोजां आबहावायाव। बे मोजां आबहावायाव थाङोब्ला मोनामहैफुङो। थिग बिदिनो दा जोंनियाथ' मोनामा बोहैबाय थानाय दैमानिनो मात्र हाब्रुजों बोहैबोनाय नालाय एसे गेले जायो। बेखौ मुगैयो आरो टाउननि मानसिफ्रा जोङो नोंसिनाबो मास्क'वा जायगानिसोलै बियो होननानै बुङो आरो। खिन्थु साफ्रोमबो नङा, सानैसो मानसिया दुगैयो बिदिनो, खिन्थु बोहैगारनाय दै बिदियाव बारा मैलाबो थाया। आरो बिसोर बिदिनि गथ' न'खरफ्रासो एकदम फिजिकेलि बिराद स्ट्रं जायो। बिदि होननानै आं बेखौ मोजांबो मोनदों होनाखै। न'फ्राव मोजाङै साखोन सिखोनै फिल्टार खालामनानै दुगैनाय आजिखालिनि बेफोरखौबो राहा लानांगौ। गावनि देहानि बा जि जोम गासैबो साखोन सिखोन लानांगौ। बेखौ जोंनि गुरुदेबा बुंदों जे न'खरनिफ्रायनो गासैबो जोङो साखोन सिखोन लानाय हाबाफारिखौ जों मावनांगौ। दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया